खुंफुं आफादा दिनै 25 माने रुफाथि मायथाइ फालिबाय बेयाव नोंथाङा हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मा फोरमायलांगोन? गिबियावनो बिनेस्वर ब्रह्म रंजालि बैसागु फालिग्रा जे आफाद बे आफादनिसिम आं साबायखर बावदों। बिथांमोना दासिमहालागै 25 बोसोर बिनेस्वर ब्रह्म गोसोखां रंजालि बैसागु फोरबोखौ बिथांमोना फालिबाय। देग्लाय बिनिनो बिथांमोना रुफाथि मायथाइ जे फोरबो बे फोरबोखौ फालिदों। बायदि रोखोमनि हाबाफारि लानायनि गेजेरजों बिथांमोना गामिनिफ्राय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। बातारमारि गामिया रायखांजाथावथाव गोबां बर' हारियाव बिथांमोननि गामिया कन्ट्रिबिउसन दङ। 1952 मायथाइयाव दिल्लीयाव मोसाहैजेननायाव बे गामिनि गोबां सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। बिनि उननि बोसोराव 1957 मायथाइयाव बागुरुम्बा मोसाहैनायाव गोबाङानो बे बातारमारि गामिनिमोन। बर' समाज आफाद दाजेननायाबो बे गामिनिमोन। चक्रमणि ब्रह्म जाया बर' समाज आफाद दाजेनदोंमोन। बिनेस्वर ब्रह्म बिथाङाबो दङ। बेयाव सर्बेस्वर बसुमतारी दं, दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि प्रेसिडेन्ट स्पिकार जाबोनाय। बेजों लोगोसे गोबां मानसिफोर दङ बे गामिनि, जायफ्रा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन फिल्डआव बिथांमोना थानानै कन्ट्रिबिउसन बिथांमोना होलांबाय माहारियाव। बे गामियाव थारैनो गोसोखांथाव मोनसे गामि, जारिमिनारि मोनसे गामि होननानै बुंबाबो बांद्राय गोरोन्थि जानाय नङा। मानोना बेवहायनो बर' थुनलाइ आफादानो होन, बिटिसिनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनायजों बे गामिया थोंजोङैनो गोबां लोब्बा दङ। आरो बे गामियाव गोबां बेबायदि हाबाफारि जालांबाय। एबसुनि रुफाथि मायथाइयाबो दानि जे साइन्स कलेज बे साखाथियावनो जालांदोंमोन। बेबायदि गोबां गोसोखांथाव मोनसे जारिमिन दङ। बेनिखायनो आं साबायखर बावदों गामिनि दैदेनगिरिफोरखौ, जायफ्रा बिथांमोना गोसोखांनानै दासिमहालागै बे बर'नि जे फोरबो बैसागु बे फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों।